खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आं गिबिथाराव बरायना लाग्रोबाय नोंथांमोना थांनायाव नुखाबाय जे एसामिस रायलायनो रोङैनि थाखाय आंखौ दिनै आंनि स्टाफफ्रा माने असमान खालामदों होननाय बाथ्रा माने एसामिस लेंगुवेजखौहाय आं टटेलि गैयामोन एसामिस लेंगुवेजखौ आं एसे रोंबाबो आंनि रायलायनाया आं जे न'आव थानाय समाव मा जायोमोन एसामिसजों सोदेरो बांला सोदेरो मालाबा बेंगलि हाबदेरो आंनि रायलायनाया मिक्स आप जायोमोन आरो गलाय मोनदेर जाबाय थायोमोन दा आं दिनै बिराद सौथुफैबाय आङो दिनै साख्रियाव फैनाय लोगो लोगो आं एसामिस रायलायनायावहाय ओरैबायदि जायगायाव सफैदों बे पियर एसामिस सोलियो ओमफ्राय बावहाय रायलायनाया आं ओरैबायदि सौथुबाय आंखौ माने बिसोर नायनानै मिनियो आरो आंखौ नायनानै बिसोर बिराद मिनियो ओमफ्राय मिनिनाया मिनियो खिन्थु आंखौ लाजि फोनांनाय बिदिथ' बिसोरो रावबो बाथ्रा बुङा आरोना आं बेखौ नोंसोरनो खिथानायनो मानोना होनना बुङोबा बिसोरो ओरैबायदि हेल्पफुल मानसिना आंनि जाय स्टाफ सानै थार्ड ग्रेडनि फैदों नङा होमबा जों हिन्जावफ्रा आरोना हिन्जावफ्रा सानै दङ बिसोर जाहैबाय मा सानैबो सनवाल गोजा माने एसटि गोजा आरो ओमफ्राय माखासे ग्रेड 4नि दङ ग्रेड 4नि मानसिफोर दङ बाहाय बिसोरबो सनवाल सानै दङ ओमफ्राय हुसेन सासे दं नलबारिनि ओमफ्राय रय सासे दङ ओमफ्राय जायनाखि अफिसार मावो बेवहाय माने डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिसार बे सार आरो एकाउन्टेन्ट बायद' दं सासे आरो सासे कम्पिउटार बुग्रा दङ लयख' होननाय आंनि दुइसिन बैसोनि दा बिसोर आंखौ ओरैबायदि हेल्प होबायना आं जे एसामिसखौ रायलायनो रोङा आं एसामिस लेंगुवेजआव टटेलि आङो हाबसन हाब्र जायो दा बिसोर होनबाय টেনশন ল'ব নালাগে বৰ আমি আছো নহয় আমি শিকাই দিম সকলো কথাটো যিমান শিকিব লাগে আছে আমি শিকাই দিম এনেকুৱা মানে बेबायदि बुंबाय आरो बिसोर आंखौ आं बिराद प्राउड फिल खालामबाय बेबायदि मानसि लोगो मोनफ्लांनाया जिउआव आंनि थाखाय खाफाल आरो माने इसोरा आंखौ बिराद सापर्ट खालामबाय आं इसोरनि थाखाय आं बिराद थेंकफुल होबाय मानोना गोबां स्टाफफ्रा जोंना मोनसे ग्रुप दङ नालाय जोंना मोनसे ग्रेड 3 नि मोनसे ग्रुप दङ बावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों जायफोरनाखि माखासे अफिसाव मोननाय बै अफिसनि सिनियर स्टाफफोरा अबेबा अफिसना बिराद गपस देखायो जाहैबाय माने पाट्टा होनो नागिरा ना पाट्टा होनो नागिरा आरो बे आरोना खिन्थु आं दिनै बुंगोन आं जे अफिसाव दिनै दङ आं जाय अफिसाव दिनै मोनदों बै अफिसनि गासैबो स्टाफफोरा आंजों खुला मेला बिराद रायलायो आरो फ्रि फ्रेंक रायलायो बिसोर आंखौ बिराद मोजां मोनदों आं मिथिया मानो थाखाय एसेबां मोजां मोनो बिसोर आंखौ बिराद मोजां मोनो फैबाथाय आंखौ गाबज्रियो फैबाथाय आंखौ नागिरो मा ओंख्रि जादों एकदमबारे खुला मुला दस्राजों बेबायदि फ्रि फ्रेंकफोर रायलायो आरो खिन्थु बिसोरो आंजों मेडामाबो अफिसाराबो आरो गासैबो स्टाफआनो आंजों बिराद फ्रि फ्रेंक बिसोर रायलायो आरोना ओमफ्राय आंखौ सोङो जे उमुखखौ मा होनना बुङो बर'नि आं खिथानोसै ओमफ्राय बेखौ एसामिसाव मा बुङो बेखौ बिसोर आंनो बिराद मोजां खिन्थायो आरोखि ना दा आं बिराद हेल्पफुल जादों आङो मास मोननैनि गेजेरावनो निश्चय आंनि एसामिसआ एसे पियर जानो हासिगौ एबा एसामिस रायलायनायाव आं पियर जानो हासिगौ आं बेखौ आसा खालामदों बेबो सारमोननि मददजों आरो आंनि स्टाफ जायफोरनाखि स्टाफ ग्रेड 3 स्टाफफोर दङ आरो ग्रेड 4 स्टाफफोर दङ बिथांमोननि मददजों आङो एसामिसखौ मास मोननैनि गेजेरावनो मोजां रायलायनो हासिगोन आं बेखौ मिजिंथिदों जाय बुस्थु सोदोबफोरखौनो आं खुनु बुजियामोन सोदोबखौ बुजियाबाथाय खामानिया थाथ' नागिरो बुबुखौ मा होनना बुंदों होनबाथाय गावसोर मिन्थिखाबाय आरोखि बुजिसैना बर' बिदि बुङो आरो बिसोरो बुजिना बर' बिदि बुङो आरो बिसोर ओमफ्राय मय ना बुजा बेखौ माने बुङो आरो आङो नाय बुजा बिदि ओमफ्राय होनबा बिसोरो खिथाफिनसै आरोना दा एसामिसखौ नंगौ जे जायगायाव थाङो बावहाय रावखौ रोंनो थाखाय गोरलै जायो जेरै जाय जायगायाव जों इंलिस रायलायनांगौबाबो जोङो इंलिस रायलायग्रा जायगायाव थांबानो पाक्का नोङो बेखौ उइथिन 1 इयारनि गेजेराव नोङो इंलिसखौ पियर रोंगोन आरो मानोना सानफा एफा रायलायनो बे माने रावखौ रोङो आरो रावखौ रोंनो थाखाय गाबनो नाङा खिन्थु गावनो सेस्था थानांगोन नाजानाय थानांगोन रोंनो गोसो बे मोनसे हाबिलिया थानांगोन अब्लानो नोङो नोंनि रावखौ नों अट'मेटिक रोंगोन बेवहाय खुनु जेबो डिस्टार्ब जानाय नङा ओंखायनो आं दिनै बुंदों आंनि जेनोखि स्टाफखौ आं बिराद थेंकफुल होगोन थेंकफुल आरो आंनि लोगोसे गोरबोनिफ्राय आङो आनान गसाइ अबंलारिखौबो आङो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन जे आनान गसाइया आंखौ ओरैबायदि मोनसे जायगायाव हरबाय जाय जायगाया आंनि न'निफ्राय बेसेबांबा गोजानबाबो 674 किल'मिटार गोजानबाबो बे जायगानि मानसि हाल साल बेखौ मोनथिजोबनानै
अफिसारफोरनि हेल्पफुलखौ मोनथिजोबनानै गावजों गाव कअपारेसन होलायनाय बेफोरबायदि थासारि इनभाइरनमेन्टनि जायगायाव दे आं सौफैबाय बेखौ मोननानै आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो इसोरा आंखौ बेबायदिनो मदद होलांबाय थाथों आरो सुबुंफोरजों अनसायजानाय मोजां मोनजानाय बे मोनसे आखुआ आंनि गोरबोआव थाबाय थादों आरो आंनि सायाव सुबुंफोर थाबाय थादों आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो नोंथांमोननि गेजेराव एसामिस राव रायलायनाय आं लाजि फोनांबाय बे आयदानि टपिकनि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर थेंक इउ